न' बियो पास आरो खात बे जाबाय न' बाय न' 12 मेमनि दोंब्रै खना मोनब्रैनि दोंब्रै 4 नाम्बार बेनिफ्राय जाबाय सिङाव मोनसे माने इयाव 5 नाम्बारालागै दोङो खना मोनब्रैनि दोंब्रै 1 2 3 4 5 जुदि 6ता एबानो इयाव मोनसे बावनांगौमोन 6ता 5 नाम्बारनि दोङो इयाव दोंबा होनोबा दोंथाम सिङाव थानांगोन दोंनैया सायाव थानांगोन आरो 6ता होयोबा दोंथाम सिङाव दोंथाम सायाव बिदिनो इदि साइडखि होनो नाङा बुस्थुआ साइडखि होजाया जेनेबा इन्जिनियार फर्मुला हिसाबै साइडखि होआ सिं सा थानांगोन 1 2 3 4 5 बिदि 6 अजनखौ सिंनियासो लाखियो नालाय सिङाव होग्रोनांगो दोंबाबा सिङाव दोंथाम सायाव दोंनै 6ताबाथ' सिङाव दोंथाम सायाव दोंथाम जाखाबाय बे जाबाय इन्जिनियारिं खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंनि खामानिया नै बे बिल्डिं सिटियाव फैलायबाय जों दिनै लोगोफोरा मावगासिनो जोंनिया मिस्ट्रि लोगोफोरा गोजानावबो हानाय दङ रड हादो रड फैदेरदो नै बे इटा गाथिनायनि सायाव जोङो लिंटार होगोन लिंटार बेवहाय गेजेराव स्टेन होनानै होनांसिगोन लिंटारखौ स्टेन होनानै सान्दुंआ जोबोर गोसाथार नै मिस्ट्रिफोरा खागासिनो एकदम बिराद जुर होदो फोजोबथारनांगोन ना खैजोन मिस्ट्रि खाहांबाय खागासिनो दोङो गेजेराव दोङो नै स्टेन गोनां जागोन इयो स्टेन गोनां हिम खागासिनो इजायाबो जाबाय फार्मा फिटिं खालामबानो फर्मुला नै इयाव दोंब्रैल' इयाव दोंब्रै एजा बारा हिबि गैलिया दोंब्रै होनाय हिसाबै इयाव आरो दोंबा इयाव हिबि जागोन जोंनिया फार्मा फिटिं खालामनाया जोब्बायानो मथा मथि नैखै लाइनसे दंबावो 3 मिटारनि दंबावो 3 मिटारनि फार्माखौ देरथाबबानो जाबाय जाखांनानै जिरायना दङ मिस्ट्रिफोरा दासान्दि नै जा सोरबा सोरबा रं नाम्बारदो इन्जय लागासिनो देरथाबजोब्बाय गासैखौबो नै नोंथांमोना नै गोजौनिफ्राय बोरै नुहरदो नै बेयाव जों दिनै धालाय लुजोबथारनांगौ मोनाब्लाबो हनै बिगुमाया खामानि मावनायखौ नायफैदों ओइ मा स्लुब स्लुब बानायनायखौबो लाङो नै गाल' बेखौनो गागासिनो
जोंनिया थालाय लुनाया जोबनोसै नै एसेल' नांबावगौ माने 1 मिटारसो दंबावो 1 मिटारखौ होनाबानो दिनै खारग'बाय नै सानाबो हाबनोसै जोंनिया खामानियाबो जोबनोसै सानदो खामानिदो ग्रोब बिराद हिसाबनिलै मिस्ट्रिफोरा 1 मिटाराव इखिनि मस्ला होबानो खारग'लायबाय दिनै थाब जाजोब्बाय नै नुजोब्बाय